मैयानि सानाबो मोजांमोन दिनैनि ब्रेक आरो गाबोननि साना मोजां मैयानिखौ बुंग्रो नागिरदों आङो मैया जोंनि गोदो जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बा बिथांनि जि थांखिमोन बर' माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय संकसनिफ्राय सदियासिम मोनसे आलादा रायजो सोरजिनांगौ बियो मोननै एकर्ड जालांबाय बियो फैनानै 5/9 फैबाय थामथि एकर्डआव जेरावनोखि NDB एबसु UBPO गासैबो लोगो नांनानै जि एकर्ड खालामबाय बै एकर्डनि गेजेरजों बियो गहपुरसिम बिनि जि गामि सोसननाय बे हाबाफारिया जागायबाय आरो फेस वाइजआव बे गामिखौ सोयै गासैबो जिखिनि क्लेम खालामनाय गामि जेरावनोखि जोंनि हारिनि सुबुङा बारा दङ बे गामिफोरखौ सोजोबनाय जागोन बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार आरो भारत सरकारजों रायलायनानै थिग खालामनाय जादों दा बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो आं रोजा रोजा साबायखर बावो मानोना रोजा रोजा जोंनि मुंख्लंफोरनि जि मोनसे सिमांमोन आरो बिथांमोननि जि बावसोमनाय बियो दिनै मोगथाङाव महर मोननो थांगासिनो दङ बावैसो जाबाय थानाय जि आसाम एसेम्ब्लि बेवहाय गिबि चिफ मिनिस्टार हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसेम्ब्लियाव जोबोद रोखा रोखा बुंदों जे बिटिआर गोरोबथानि मोनसे क्लज बायदियै जे बेखौ गहपुरसिम बिनि गामिफोर सोनाया जागोन होननानै एसेम्ब्लि स्टेटमेन्टआव एसेम्ब्लियाव बिथाङा बिबुंथि होनायाव रोखा रोखा बुंदों दा बिनि थाखायनो जोंनि हारिनि थाखाय बियो गिदिर मोनसे एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन आरो बेबो मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोजां खौरां नाथायबा डिस्ट्रिक्टआ बेवहाय मेनसन जायासै डिस्ट्रिक्ट माने बे डिस्ट्रिक्ट मेनसन जानायखायनोथ' गामिया मेनसन जादों गामिया डिस्ट्रिक्ट गैयालासिनोथ' गामि जाया डिस्ट्रिक्ट थानायखायनो गामि जादों दा नैथि खोथाया जाबाय मा गाबोननि साना गमामायैनो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मानोना बेवहाय मोनसे जायगायावनो उदालगुरि जिल्लायाव 10 लाख बिफां गायनानै सानसेनि गेजेराव गिनिस रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ दा बियो गिनिस रेकर्डजों लोगोसे बे ओनसोलनि आबहावाखौ गोख्रों खालामनाय गोग्गो खालामनाय बेवहाय गोबां बिहोमा बेवहाय होनाय जागोन आरो जोंनि थासारिया मोजां जागोन आरो जों मोनसे मोजां आरोबाव फरेस्ट मोनबावनो हागोन दा बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि थांखि बेखौ आं साबायखर बावो आरो बेजों लोगोसे आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि बिटिसिनि गासैबो EM MCLA गासैबो रायजो राजा लिडारफोर बयबो बाहागो लादों बिथांमोननो बयनोबो साबायखर बावो आरो गाबोननि सानाव जाहाथे मोजाङैनो मोजां 10 लाख बिफांखौ जोङो गायजोबनो हायो बिनि थाखाय 99% प्रिपारेसना जाजोब्बाय आरो गाबोन साननि गेजेराव गासैबो प्रिपारेसना गाबोन साननि गेजेराव बे गायनाया कमप्लिट जागोन जों नुबाय नैबे समाव गायनायनि सम नङामोन नाथाय गायनायनि रेकर्ड खालामनो थाखाय गायनो हायो माने माखासे गियो जे नैबे समाव बिफां गायोबा थैगोन होननानै नाथाय बेवहाय मोनसे NGO दङ बिथांमोना बेवहाय माखासे बिफांफोरखौ अलरेडि केयार लाबाय थादों दा बेवहाय जिहेतु सर्सनिफ्राय दै फैबाय थादों दा बे बिफांफोरखौ गायखांनायनि उनाव मास मोनसे मोननै मोनथाम बेखौ केयार लानाय जागोन अब्ला बिनि जि थैनायनि अनजिमाया खमायगोन ओरैनोबो माखासे द्राय जायगायाव बिफाङा थैखायो नाथाय आं मिजिंथिदों आरो मानोना खैरो बिफाङा थाबनो थैया आरो सिसुआबो मोजाङै केयार लायोबा बेबो थैया बेयो बेबायदि ओनसोलावनो बेयो जायो सिसु आरो खैरोआ बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिफां दङ दा बे गासैबो बिफाङा मोजाङैनो थांगोन होननानै आङो मिजिंथिदों अजन लेयारा माने खमायनायनि थाखाय बे बिदुङा बारानिफ्राय बारा जाबाय आरो बेखौ होबथानो थाखाय बे राहाखौ लानाय जादों दा बेनो माने जि मोनसे कार्बनखौ लानानै आजिखालि जि मोनसे दुलाराय मुलुगनाङैनो माखासे सिन्था जादों दा बेखौ जेरैखि जाया खमायनो थाखाय माखासे मुलुगनाङै माखासे हाबाफारि मावदों दा बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेवहायनो मोनसे थांखि लानानै आसामाव कौटिनिख्रुइ बांसिन बिफां गायनाय माखासे हाबाफारि लादों बिनिनो मोनसे हाबाफारि जोंनि बिटिआरआवबो 10 लाख बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बिफां गायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोला मुलुगाव मुंदांखा जानायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव माखासे गोग्गो आबहावा सोरजिनो थाखाय जोङो मोनसे गिदिर हाबाफारि मावनाय जागोन होननानै आं मिजिंथिदों फुंनि 5 बाजिनिफ्राय फुंनि 6 बाजिनिफ्राय बेलासिनि 5 बाजिसिम आरो गासै 11टा ब्लक दङ मोनफ्रोमबो ब्लकआव 90,000निफ्राय 1 लाख करि बिफां गायनाय जागोन बहाबा 1 लाखनि सायावबो दङ आरो मोनफ्रोमबो ब्लकआव 400 मानसिया बिफां गायगोन आरो 3 बाजियाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फैगोन आरो बेवहाय मोनसे गिदिर पाब्लिक मिटिं जागोन बेनि उनावनो बिफां गायनाय हाबाफारिया जोबगोन बेवहाय 15,000 सुबुंखौ जोङो माने फैगोन होननानै सानदों मानोना बिफां गायनायावबो जोंहा प्राय 5,000 थाखागोन स' ओंखायनो 15निफ्राय 20,000 सुबुं बेवहाय गाबोन
गाबोन थुबुर जागोन। ओरैनो बिफाङा मा मा गायनाय जागोन? बेवहाय खैरो दङ, सिसु दङ, सिमलि दङ आरो बायदिसिना फिथाइ थायनाय बिफांबो माखासे दङ। बे गायना दोननानै नायसननाय हाबाफारिखौ सोर मावो? दा बेनो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेवहाय लकेल NGO दङ, बिथांमोनजों बिनि जे केयार लानाय उनाव बेवहाय माने सोरबा राननो नागिरबा दै होनाय, बे बिफाङा जोथोन लानाय, बे गासैखौबो बे लकेल NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट मोननैजों बेखौ जोथोन लागोन।